हेलो फ्रेंड्स, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरबावबाय। लोगोफोर, सिगाङाव फोरमायखानाय लेखा नोंथांमोननो फिन खेबसे सना फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों बावैसो हगारजानाय लोगोसे सना फिल्म प्रडाक्शननि प्रडिउस खालामनाय गोदान रादाय सावथुननि मिउजिक भिडिअनि आपडेटखौ लाबोफिनबाय। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादोंमोन जालांबाय गोरोन्थि। बे मिउजिक भिडिअआ बिथां सपन ब्रह्मनि 19थि कोरियोग्राफ खालामनाय मोनसे मिउजिक भिडिअ। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो दुखुजों बुंफबनाय ओंथि गोनां मोनसे मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअआ बिथां सपन ब्रह्मनि कोरियोग्राफ खालामनायजों लोगोसे बे मिउजिक भिडिअनि फावगिरिफोरनि एक्सप्रेसन एक्टिं गासैबो गोरोबफ्लेनाय। लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि रोजाबगिरिजों लोगोसे गासै दामगिरिफोरनि मेथाइ आरो रिंनायफोराबो जोबोरैनो गोरोबफ्लेनाय। लोगोफोर, जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै दंमोन आरो जायफोर दासिमबो नायाखै, फुल भिडिअनि लिंकखौ आंनि भिडिअनि डिस्क्रिप्शनाव होनानै दोनबाय। नोंथांमोना थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोसेनो बिथांमोननि गोदान इउट्युब चेनेलखौबो अननानै सापर्ट खालामबोदों लोगोफोर, मानोना बिथांमोना बे इउट्युब चेनेलखौ दिनैसो गोदानै खुलिदों आरो बे मिउजिक भिडिअखौ हगारनाय जाबाय। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि आपडेटआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनायजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। थेंक इउ।